इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ ओरैनो हरबाय जायहा बिखौ फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन मानोना गावनि फिसाज्लाखौ इसोरा संसाराव मानसिनि बिसार खालामनो हराखै नाथाय संसारनि मानसिफ्रा बासायजाथों होननानैसो हरदों दिनै जिसु ख्रीष्टहा कोटि कोटि सेलाफोर दङ ख्रीष्ट फोथायनायनि गुरै जागायजेननाया बाइबेलनि गाहाम रादाब गांब्रैयाव लिरनाय दङ बे गांब्रै बिजाबाव जिसु ख्रीष्टनि जिउनि गुबुन गुबुन जाथायफ्रा लिरजादों एबा मोनसे जाथायखौनो गुबुन गुबुन महराव लिरनाय जादों नैबे जाबाय गाहाम रादाब लुकासनिफ्राय लानाय जिसु ख्रीष्टनि जिउनि बाथा मानिजाग्रा थिय'फिल जोंनि गेजेराव जानाय गासै जाथायमानिफोरनि सोमोन्दै नोंनिसिम फारि फारि लिरहरनाय जाबाय बेफोरनि थार बाथ्राखौ नों मिथिनो हानाय बायदि जेब्ला सिजार आगस्टासआ रोमनि सम्राट आरो हेर'डा जुदेयानि राजामोन अब्ला नाजारेत नोगोरनि सिख्ला आयथा मरियमनि खाथियाव गाब्रिएल मुंनि आर्फखौ इसोरा थिनहरदों ऐ मरियम नों दागि मानोना नों इसोरनि मेगनाव अननाय मोनबाय नोङो मोदोम गोथै जागोन आरो सासे फिसा हौवा सारिगोन बिनि मुंखौ जिसु दोनगोन बियो माबोरै जानो हागौ आंथ' सिख्ला आयथा गोथार जिउआ नोंनाव फैगोन बिनि थाखाय बिखौ गोथार गथ' देरसिन गोथां इसोरनि फिसा होनजागोन बिनि रायजोआ जोबनाय नङा अब्ला मारियमा गोमोथावै गोरबोआव गथ' थाजानाय बिब' एलिजाबेथखौ लोगो हमनो थाखाय जुदिया नोगोराव थांदों आब' एलिजाबेथ मारियाम बिनानाव मारियाम नों हिन्जावफोरनि गेजेराव बोर होजाग्रासिन नों सारिगोन गथ'आ बोर होग्रा नोंनि गाहाय अनसायनायखौ खोनानाय लोगो लोगो आंनाव थानाय गथ'आबो रंजानायजों बाज्लोदों आंनि जिउआ प्रभुखौ बाख्नायो आरो आंनि जिउमाया बासायग्रा प्रभु इसोरनियाव रंजायो दानिफ्राय गासै जुगनि मानसिफ्रा आंखौ हामबाय होनगोन नाजारेतनि गासै मानसिफोर खोनासं जे खैसोर आगस्तनि हुकुमाव गालिल आरो जुदाइनि गासै देशाव मुं लिरजानो नांगौ बेनिखायनो गासैबो आजौ आजैफोरनि नोगोराव थांनानै गासै मुं लिरजाहै मारियामा गावनि फिसाय जागोन जोसेफजों लोगोसे जुदियानि बेथलेहेमाव मुं लिरजानो थांदोंमोन नाथाय बिसोरो थानो जेरावबो जायगा मोनैलाय गलि न'आवसो थानांदों बे हादोराव लावखारफ्रा मेन्दा फालोफोरखौ हराव नेबाय थादोंमोन अब्ला आर्फआ बिसोरजों नुजादों आरो सोरगोनि महिमाया सोरगिदिं जोंफबदों दिनैनि दिनाव दाभिदनि नोगोराव नोंसोरनि बासायग्राया सारिजाबाय बेनो प्रभु ख्रीष्ट अब्ला लावखारफ्रा सारि जागोदान गथ'खौ गोख्रै नायनो थांदों आरो सारि जानाय बासायगिरिनि गाहाम रादाबखौ बिसोरनो फोसावजेनदों सप्तासेनि उनाव थकसेट खालामनानै गथ'नि मुंखौ जिसु दोनासै आरो जोसेफ आरो मरियमा बिखौ इसोरनो गथायनो जेरुसालेम मन्दिराव लाङासै मन्दिराव सिमियन मुंनि सासे धोरोमिया मानसि दङमोन जायहा बासायगिरिखौ नुवागौमानि थैनाय नङा होननानै गोथार जिउजों बुंजादोंमोन प्रभु दा नों नोंनि दासखौ नोंनि खौरां बायदि गोजोननायजों बिदाय होदों मानोना आंनि मेगना नोंनि बासायग्राखौ नुनो मोनबाय बे गथ'आ इसोरजों सायख'जानाय
नोंसोर सानैबो बोर मोनगोन बिसोरो जेब्ला मुसानि नेम बादि गासै धोरोमनि हाबाखौ मावखाङो अब्ला जेरुसालेमनिफ्राय नाजारेथआव थांफिनदों जिसुआ 12 बोसोर बैसो जाब्ला जोसेफ आरो मरियमा पास्का फोरबो फालिनो बिखौ जेरुसालेमाव लांफादोंमोन बेनिफ्राय न'आव फैफिनब्ला जिसुखौ गावसोरजों लोगोसे दङ होननानै सानदोंमोन नाथाय जिसुआ बेयावनो थाबोदों अब्ला बिसोरो बिखौ नोगोराव नागिरलांफिनदों आरो सानथामखालि मन्दिराव धोरोमगुरुफोरजों लोगोसे थानाय मोनहैदों बियो सोरनि फिसाला बियो बेबायदि सोंनो बियो नाजारेथनिफ्राय फैदों जों सानदोंमोन बियो लोगोसेनो दङ बिनि आब्रानि थाखाय क्षमा खालाम बिखौ खोनासंग्रा साफ्रोमबो सोमोनांदों बिसा नोङो मानो बिदि खालामखो नोमफा आरो आं नोंखौ नागिरनानै एसेग्राब उसाव-बादाव जादों नोंसोर आंखौ मानो नागिरदों आं दि आफानि न'आव थानांगौ बेखौ मिथिया नामा आरो जिसुआ बिसोरजों नाजारेथआव फैफिनदों आरो गियान आरो बैसोआव इसोर आरो मानसिनि अननायाव देरलांदों साम्राट तिबेरियासनि सासननि 25थि बोसोराव पन्टियास पाइलाटआ जुदियानि रायजो बेंगिरि आरो हेर'दआ गालिलनि सासनगिरि आरो आन्नास आरो कायाफासमोनहा देरसिन दौरिमोन मारुगोरानाव थानाय जहन्निसिम इसोरनि खौरां सफैदों आरो बियो जर्डान सेराव थानाय हादोरफ्राव पाप नागारनानै गोसोफाफिननायनि बाप्तिस्मा लानो खोन्थाबायदों गावनि पापनिफ्राय गोसो सोलाय आरो बाप्तिस्मा ला अब्ला इसोरा नोंनि पापखौ निमाहा होगोन जिसाया नाबिनि बिजाबाव जेरै लिरनाय दं बालामायाव सोरबा सासे गाबज्रिखांनाय प्रभुनि थाखाय लामाखौ थाम थिम खालाम बिनि थांनायनि थाखाय लामाखौ गोथों खालाम खंखर मोनफ्रोमबो आबुं खालामजागोन हाजो मोनफ्रोमबो समान खालामजागोन खेंख्रा खेंख्रि लामाया गोथों जागोन गोजौ गाहाय लामाया समान जागोन आरो मानसि मानियानो इसोरनि बासायनायखौ नुगोन जों मा खालामनो जोंनो खिन्था जों मा खालामनांगौ जिबौनि फोलेरफोर नों जोंखौ मा खालामजानो लुबैयो जोंनो खोथा जों बहा थांनो जायनाव गांनै गस्ला दं गांसे बे मानसिनो हो जायहा गैया आरो जायहा जानो दं बियो रानज्लायथों फोरोंगिरि जोङो खाजोना खांग्रा जोङो मा खालामनो मोननांगौनिख्रुइ बांसिन खांनो नाङा आरो जोंनि सोमोन्दै जों मा खालामनो एमब्रा प्राये रावनिफ्रायबो रां दाला आरो रावखौबो नंखाय दसि दाख्लाम मोननाय बेथनजों खुसि जा जोंनो खोन्था मा नों ख्रिस्ट' आं नोंसोरखौ दैजोंल' बाप्तिस्मा होदों नाथाय जाय आंनि उनाव फैगौ बियो आंनिख्रुइ जोबोद देरसिन आं बिनि फैथानि दुरुंखौबो खेवनो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन बिनि आखायाव संग्राया दंखासै बियो माइनि गुग्लाखौ सिबगारनानै गोगोखौ गावनि बाख्रियाव दोनगोन
आरो गोथार जिउआ फारेव महरै जिसुनि सायाव थाफैदों। आरो सोरगोनिफ्राय बेखौ बुंदों, नों आंनि अनजाग्रा फिसाज्ला, नोंखौ हामजायो आं। जिसुआ 30 बोसोर बैसोआव गावनि हाबाखौ मावजेनदों। बियो जर्दाननिफ्राय गोथार जिउजों सुफुंजानानै मारुग्रान फोथाराव दैदेनलांजादों, जेराव सैताना 40 सान बिखौ आनजाद लादों। बे समफ्राव बियो जेबो जायाखैमोन। सैताना बेखौ बुंदों, नों इसोरनि फिसाब्ला अब्ला बिथोन हो, बे अन्थाइआ सिथाव जाथों। लिरनाय दं, मानसिया सिथावजोंल' थाङा, नाथाय इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राजोंसो। बिनि उनाव सैताना जिसुखौ गोजौ जायगायाव लांनानै दसेयावनो संसारनि रायजोफोरखौ दिन्थिदों। आं नोंनो गासै एखतियार आरो धन होगोन। बे गासैबो आंनि आखायाव गथाय जाजोबखाबाय, आरो नों जेखौ लुबैयो बेखौनो होनो हायो। नों आंखौ खुलुमोब्ला बे गासैबो नोंनि जाजोबगोन। लिरनाय दङ दि नों गावनि बिफा इसोरखौल' खुलुम आरो नों बेखौल' सिबि। अब्ला सैताना जिसुखौ जेरुसालेमाव लांदों आरो मन्दिरनि थिखिनियाव फज'नानै बुंदों, नों इसोरनि फिसाब्ला बिनिफ्राय बाज्रुम, मानोना शास्त्रआ बुंदों, इसोरा गावनि आर्फखौ हमखांनाय बायदि थोनगोन। बिसोरो नोंखौ गावसोरनि आखाइजों हमखांगोन, जेन' नोंनि आथिङा अन्थायाव दुखु मोना। शास्त्रआ बुंदों, नों गावनि बिफा इसोरखौ आनजाद दाला। जिसुआ गावनि जायगा नाजारेथआव फैफिनदों। खुलुमबाय। खुलुमबाय। बियो हुदा बायदि जिरायनाय सानाव सिबिग्रा न'आव थांदों। आरो बिखौ जिसाया नाबिनि बिजाबनिफ्राय फरायनो लेंहरदों। हरबनि जिउमाया आंनियाव दङ। गैयैफोरनो गाहाम खौरां खोथानो आंखौ सायख'बाय। आंखौ थिनहरबाय जोबजानायफोरनो गनायनि, नुयैफोरनो नुनायनि खौरां खोथानो, नाग्लिजानायफोरनो उदांस्रि होनो आरो इसोरनि बासायनायनि बोथोर सफैनायखौ फोसावनो। बियो नंगौखौनो बुंदों। शास्त्रनि बाथ्राखौ जेरै खोनादोंमोन बेयो दिनै जाफुंबाय। धोरोम शास्त्र नंगौ प्रमाण जासै, नाथाय मसीहाल'नो बेखौ जाफुंहोनो हागौ। जों माबोरै मिथिनो? नोंथांखौ नोंसोर आंखौ बेबायदि बुंगोन, गावखौनो सोखादो।
आरोबाव नोंसोर बुंगोन काफरनाहुमाव जा मावनाय खोनानो मोन्दों बेफोरखौ गावनि थावनियावबो मावदो। आं नोंसोरखौ होनो रावबो नाबिया माब्लाबाबो गावनि हादोराव मान मोना। बे खौरांजोंनो जिसुआ गावदि इसोरनि सायख'जानाय मानसि, मानसिनि बासायगिरि बेखौ सिनायहोदों। नाथाय जुदायारिफ्रा बेखौ एंगारदों। बिसोर हाजो थिखिनिनिफ्राय बेखौ नाख्लायनो हास्थायदों। नाथाय बियो थुबुरनिफ्राय ओंखारनानै गावनि लामाजों थांदों। आरो गालिलनि मोनसे नोगोर काफरनाहुमाव फैदों। रमारिफोरनि नारसिननाया हादोरनि गासैयावबो नुजाथिदोंमोन आरो मानसिफ्रा बे नारसिननायनिफ्राय गनो सासे मासि बासायगिरिनि थाखाय नेबाय थादोंमोन। नोंहा गोजोननाय जाथों। नोंहाबो गुरु। साइमन, नोंनि न'आव आं फैनो हागोन? मानो हाया? बियो जोंखौ नागारनानैथ' थाङाखैना? जोंजों रायज्लाय। जोंजों रायज्लाय। जिसु, जोंनो बोसोन होदो। सानै मानसिया मन्दिराव आर'ज खालामहैदों। सासेया फारिसाय आरो सासेया खाजोना खांग्रा। फारिसाया गसंनानै बेबायदि आर'ज खालामदों, ओइ इसोर, नोंखौ आं हामबाय होनो आं गुबुन बायदि लुबैसुला अधर्मिया जिनाहारि खालामग्रा नङा। हामबाय होनो मानोना आं खाजोना खांग्रा बायदिबो नङा। आं सप्तायाव खननै उदै बासियो आरो गासै मोननायनिफ्राय दशमांश होयो। नाथाय खाजोना खांग्राया गोजानाव गसंनानै सोरगोथिं नायगिदावालाबा बिखा सौयै बुंबाय, इसोर, आं बायदि पापीखौ अनखांदो। आं बुङोदि फारिसाया नङा, खाजोना खांग्रायासो इसोरनि नुनायाव धोरोमिया सानजादों। मानोना गावखौ फोजौनानै लाग्राया बाहायजागोन आरो गावखौ बाहायग्राया फोजौजागोन। नों नावखौ दै गोथौआव जावलांदो। बेनिफ्राय लोगोफोरजों ना हमनो जेखौ सारदो। अ गुरु, जों हरसेमानि जोबोद खस्थ' खालामबाय, नाथाय जेबो मोनाखिसै। नाथाय नों बुङोब्ला आं जेखौ सारनोसै। जेकब, जहन! जेकब, जहन, नोंनि नावखौ बेयाव लाबो आरो जोंखौ हेफाजाब हो। जों हानाय नङा, जों आखाइ बजासे मोनबाय। होसोबाय। आंनिफ्राय गोजान जा प्रभु, आङो सासे पापीसो। नों गिनाङा, नों दानिफ्राय मानसिफोरखौ हमगोन। खाथियाव फै आरो आंनि बाथ्राखौ खोनासं। आंनिखौ खोनासं, अब्ला नों जिउ मोनगोन। जेब्लासिम फोरबोआ खाथियाव दङ बेखौ नागिर। जेब्लासिम बियो खाथियाव दङ बेखौ गाबज्रि। गाज्रिया गावनि लामाखौ नागारथों, अधर्मियाया गावनि साननायखौ गारथों। आरो बियो फोरबोनि खाथियाव फैदों, अब्ला बियो बेखौ अनखांगोन आरो गासैखौबो बियो नागारगोन। रंजानायजों नों ओंखारलांगोन आरो गोजोनै दैदेनजागोन।
फैगौ हनै नाय नाय जिसु जिसु आं खावलाय आंनि फिसाजोखौ बासाय प्रभु अनखांदो मानोना बियो 12 बोसोरनिल' आरो थैहांहां अन्नानै आंजों लोगोसे थु जायरास आहा दुखु दं जिसु नोंनि फिसाजोआ थैबाय गुरुखौ नों दुखु दाहोसै गिनो नाङा फोथायल' अब्लानो बियो गागोन गाबसै बियो थैयाखै नाथाय उन्दुलांदोंसो आइ सिखांदो बेनो जानो होदो आं होनोदि बे जाथायखौ रावनोबो दाखिथा बिनि उनाव जिसुआ माथाय लेबि मुंनि सासे खाजना खांग्राखौ खाजना खांग्रा न'आव जबाय थानाय नुहैदों आंनि उनाव फै आरो जिसुआ आरज खालामनो थाखाय हाजोआव थांदों आरो बेयाव हरसे इसोरनियाव आरज गाबदों आरो सोरांब्ला बिसोरनिफ्राय 12खौ सायख'नानै बिसोरखौ थिनहरजानायफोर मुंख'दों सिमोन जायखौ बियो पेटर मुं दोनदों आरो बिनि फंबाय आन्द्रियास जाकब जहन फिलिप और बार्थोलोमाय और माथाय और थॉमस आल्फायनि फिसाज्ला जाकब सिमोन जायखौ हादर अनसोग्रा मुंख'दों आरो जाकबनि फिसाज्ला जुदास
आरो जुदास इस्कारियत जाया उनाव जिसुखौ बिसारफोरनो गथायदों। गुरै मानसिफ्रा हामबाय मानोना इसोरनि रायजोआ बिसोरनिनो। उखैनायफ्रा हामबाय मानोना बिसोर सुफुंजागोन। गाबनायफ्रा हामबाय बिसोरो मिनिनो मोनगोन। नोंसोरो हामबाय जेब्ला मानसिफ्रा मुगैयो, एरख'यो, लाजिहोयो आरो मानसिनि फिसाज्लानि थाखाय गाज्रि होनजायो। बेबादि जाब्ला रंजानानै मोसा। सोरगोआव नोंनि थाखाय गेदेर बान्था दङ, मानोना बिसोरनि आजौ आजैफ्राबो बिदि खालामदोंमोन। आंनियाव बिल' दं। मा नोंनाव बेल' दं? हाबाब गोनांफ्रा बेसे गिथावथाव। दानो नोंसोर गोजोनखाबाय। बियो गोनां जानो साना, नोंथारगौ बियो फाग्ला। दा मिनिनायफ्रा बेसे गिथावथाव। नोंसोर गाबनांगोन। हाबाब मानसिफ्रा नोंखौ मोजां होनब्ला, मानोना बिसोरनि आजौ आजैफ्राबो नंखाय नाबिखौ बिदि बुंदोंमोन। नाथाय आं नोंसोरखौ होनोदि नोंनि बिसारखौ अन, मुगैग्राफोरनि गाहाम माव, सावहोग्राखौ बोर हो, इनाय मावग्रानि थाखाय आरज गाब। सोरबा खावलाय फारसे सोबाब्ला बिनो गुबुन फारसेखौबो हो। सोरबा नोंनि जोमनाय हिखौ लायोब्ला गस्लाखौबो हर। नोंनियाव बिग्रा गासैनोबो हो। सोरबाया नोंनिखौ सेयोब्ला बेखौ बिनिफ्राय दाबिफिन। बिब्दिनो माव जेरै नों गुबुननिफ्राय लुबैयो। बबेखानि नोंखौ अनग्राफोरखौल' अनोब्ला नों बोरखौ माबोरै मोननो? मानोना पापीफ्राबो बेखौनो खालामो। नोंनि गाहाम मावग्राफोरनिल' गाहाम मावब्ला नों बोरखौ माबोरै मोननो? पापीफ्राबो बेखौनो खालामो। बियो बेखौ माबोरै जानो मोनखो? बियो बिजों मानो रायज्लायदों? लाजिनो गोनां। नङा, नोंनि सुथुरखौ अन आरो बिसोरनि गाहाम माव, मोनफिननो लुबैयाजासे हर। अब्ला नों गेदेर बान्थाखौ मोनगोन, मानोना नों गोजौसिन इसोरनि फिसा जागोन। बियो मान होरोङो आरो गाज्रिखौ अनग्रा। अनसोग्रा जा, नोंनि बिफाया जेरैबायदि अनसोग्रा। जोंखौ बासाय जिसु। बिसार दा खालाम, नों बिसार खालामजायै बायदि। दाय दाहो, नोंबो दाय फोनांजायै बायदि। नागार, नोंबो नागारजानाय बायदि। हे प्रभु, जोंखौ नोंनि लामायाव दैदेन। हो, अब्ला नोंनोबो होनाय जागोन। जाय जखाजों नों सुगोन बेबायदिनो मोनफिनगोन। सासे नुयिया गुबुन सासेखौ दैदेननो हाया। दैदेनब्ला सानैबो हाखराव गोग्लैगोन। नोङो गावनि मेगनाव थानाय मान्डलिखौ नायालाबानो नोंनि फंबायनि मेगनाव थानाय गुन्द्रिखौ मानो नायदों? प्रभु, जोंखौ दैदेन। प्रभु, जोंनो नोंखौ नांगौ। बे बिमाया बोर होजाग्रा जायहा नोंखौ सारैदों आरो खांदों। बिसोरो बेसे गोजोन जानाय जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोनासङो आरो मानियो। आं बे मानसिखौ मिथिनो लुबैयो। नों सानो नामा बियो मसीह?
बे फारिसाया गावजों लोगोसे जाफानो जिसुखौ हांख्रायदों आरो जिसुआ बिनि न'आव थांनानै जानो जदों। ओइ गथ'फोर बिनिफ्राय गासिबो थां मानो नों खोनायाखै थां बिसोरो जोबोद दावराव दावसि खालामो। बियो बेयाव मानि थाखाय फैदों आं मिथिया। माथो खालामबाय थादों? बे मानसिया नंथारगौना बिमोनब्ला बेखौ सोर दांदों मिथिगौमोन। बियो मिथिगौमोन बियो बेसेबां पापी जिबन बिथायदों। बे हिन्जावआ सोर आं मिथिगौ साइमन। आंखौ बुंनो हो। सानै मानसिया दाहार होग्रानिफ्राय दाहार लादों। सासेया 10 गुबुन सासेया 50 रुफानि रां। बिसोर बेखौ होफिननो हायैलाय बियो सानैनि दाहारखौबो नागारासै। अब्ला सोर सासेया बेखौ अनसिनगोन? आं सानोदि बियो जायना बांसिन खेमा मोनदों। बे नंगौ। बे हिन्जावखौ नाय। आं नोंनि न'आव फैदों नों आंनो आथिं सुनो दै होआखै। बियो मेगन मोदैजों आंनि आथिंखौ सुबाय आरो गावनि खानायजों हुगारबाय। आंखौ नों खुदुमनायजों नाजावाखै नाथाय बे आंनि आथिंखौ खुदुमनो नागाराखै। आंनि खर'नि थाखाय नों थाव होआखै। बियो मोदोमग्रा फुननो आंनि आथिंखौ सायख'बाय। आं बुङो दि बियो देरसिन अननायखाय बिनि गोबां पापफ्रा नागारजानाय जाबाय। नाथाय इसेल' नागारजानायफ्रा इसेल' अननाय दिन्थिजाबाय। नोंनि पापफ्रा नागारजाबाय। नोंनि फोथायनायानो बासायबाय। गोजोनै थांदो। आरो जिसुआ इसोरनि रायजोनि गाहाम रादाब फोसावनो गिदिंबायदों। बिजों लोगोसे 12 सेलाफोर आरो बादुआ जिउ होखारजानाय माखासे हिन्जावफोर थांफादों। मागदालेनि होनजानाय मारियाम, हेर'दनि आदालतनि हादांगिरि खुसानि बिहि जहान्ना आरो सुसान्ना। रमजों फसंजानाय गालिलनि बेंगिरि हेर'दा बाप्तिस्मा होग्रा जहनखौ जोबथेसालियाव दोनदों मानोना फंबायनि बिहिखौ बिहारि लानायनि थाखाय बियो बिखौ सोंखारिदोंमोन। मोजां खौरां। जेब्ला आं नायनि दराव सौफैनायसै अब्ला मानसिफोरा सासे गोथैखौ लाबोदोंमोन। गोथै मानसिया रान्दिनि सासेल' फिसामोन। जेब्ला जिसुआ बिखौ नुनायसै अब्ला अनखांनायसै। बियो गोथैखौ दांनानै बुंनायसै, "ओइ सेंग्रा, आं बुङो सिखां।" अब्ला गोथैया सिखांनानै जिरायनायसै आरो जिसुआ बिमानो गथायनायसै। बिनाव सों जे ज'ना जायखौ फैगोन होनदोंमोन बे नोंनो नामा? एबा जों सोरखौबा लामा नायबावनो? प्रभु, प्रभु, जहन बाप्तिस्मा होग्राया बेखौनो सोंनो थिनो, मा नों बेनो नामा जायहा फैनांगौ? एबा आं सोरखौबा लामा नायबावनो नामा?
नों नुनाय आरो खोनानायखौ जहननो खोथाहै नुयैया नुनो मोनो लेंग्राया थाबायनो हायो बेसे गोजोन जायफ्रा आंखौ गोनो गोथो खालामा अन्नानै आंखौ बोखां फाफ्लियाव फै दा नों नुनो मोनबाय आं जिसुखौ नुबाय सासे फोग्राया बेगर फोदोंमोन फोनायाव खायसे बेगरा लामाफ्राव गोग्लैदों आरो गाफ्ले जादों आरो नख्रांनि दाउसेनफ्रा जालांदों खायसे अन्थाइ सायाव गोग्लैदों बेफोर थाबनो बेरदोंमोन नाथाय दै मोनैलाय रानलांफिनदों खायसे सुफोरनि गेजेराव गोग्लैदों आरो बेजों सुवा देरफानानै बिसोरखौ नारसिनदों खायसे मोजां हायाव गोग्लैदों बेफोर देरनानै फांफायाव 100 फिथाइ थायदों गुरुजी जेब्ला गोबां थुबुर जायो फाइकनि बाथ्राजों मानो खिन्थायो इसोरनि रायजोनि थाखोमानाय बाथ्राखौ नोंसोरनो होनाय जाबाय नाथाय गुबुनफोरनो फिदिंनायजों फैयो अब्ला बिसोर नायब्लाबो नुनाय नङा आरो खोनाब्लाबो मिथिनाय नङा सल'नि ओंथिया बेनो बेगरा इसोरनि बाथ्रा लामायाव गोग्लैनाया बेनो जाया खोनासङो नाथाय फोथायनानै बासायजानायखौ मोनै बायदि सैताना फैनानै बिनिफ्राय बोसोनखौ सेनानै लाङो अन्थाइ सायाव गोग्लैनाया बेनो जायफ्रा खोनामानो बेखौ रंजा बाजा नाजावो नाथाय रोदा गैयैलाय बिसोर दान्दिसेल' फोथायो आरो जेब्ला आनजाद सफैयो बिसोर गोग्लैयो सु गेजेराव गोग्लैनाया बेनो बिसोरो खोनासङो नाथाय संसारनि सिन्ता दोहोन आरो रंजानाया बिसोरखौ नारसिनो बिसोर गोगो फिथाइ थायनो हाया मोजां हायाव गोग्लैनाया बेनो बिसोर गाहाम खौरांखौ गुरै गोसोआव नाजावनानै लायो आरो फिथाइ थाइजासे नांथाबो देम्फौ सावनानै रावबो दन सिङाव दोना आरो बैसां सिङावबो दोना नाथाय गासा सायावसो दोनो जाहाथे मानसिफ्रा हाबफैनायाव स्रांखौ मोननाय बायदि जायखि मोङा दोखोमाजानायफ्रा बाहेरायाव लाबोजागोन आरो जायखि होखोमाजानायखौ मोनगोन आरो स्राङाव लाबोजागोन नोंसोरो खोनासंनायाव गोसो होदो मानोना दंनायफोरनो होदेरनाय जागोन नाथाय गैयैफोरनिफ्राय इसेल' दं होननानै साननायखौबो लांजागोन फोरोंगिरि नोंनि बिमा आरो फंबायफोरा बाहेरायाव गसंनानै दङ लोगो हमनो नागिरदों इसोरनि बोसोन खोनासंनानै मानिग्राफ्रानो आंनि बिमा आरो फंबायफोर सानसेखालि जिसुआ सेलाफोरजों लोगोसे नावा गाखोनानै होनदों थु जों लैथोबारि थांनि जेब्ला बिसोरो नावखौ जावलाङो अब्ला जिसुआ उन्दुलांदोंमोन
नोंसोरनि फोथायनाया बहा आरो बिसोरो लैथो बारनानै गालिलनि सानजाथिङै गेरासिनाव थांदों। जिसु गोजौसिन इसोरनि फिसा आंनिफ्राय मा लुबैदों आं आरज खालामो आंखौ दासैयो नोंनि मुङा मा दा बाजे प्रभुजों आरज खालामो जोंखौ गथ' हाखराव दाथिनहर जोंखौ अमाफोरनि फालोआव हाबनो बुहुतफ्रा मानसिनिफ्राय ओंखारलांनानै अमाफोरनियाव हाबहैदों। बेनिफ्राय थां ओइ जादुगर जोंखौ हगार बे जायगानिफ्राय थां जोंखौ हगार बेनिफ्राय थां नोङो जेरावखि थाङा मानो आंखो नोंजों थांनो हो न'आव थांफिनदो आरो नोंनि थाखाय मावनायखौ खोथाहै जिसु आरो बिनि चेलाफ्रा दाफानिफ्राय एरायनानै बै थैदायाव थांदों। दाफाफ्रा बेखौ मिथिनानै बिनि उन उन थांदों। बेलासियाव पेटरा बुंदों प्रभु मानसिफोरखौ थिनहरदो जाहाथे खाथि खालानि गामि आरो फोथाराव थांनानै गावनि जुनि जानो आरो थानो थाखाय जायगा नागिरथों बियो गोरान जायगा नोंसोर गावसोरनो माबाफोर जानो होदो नाथाय जोंनाव सिथाव गुरबा आरो ना मानैल' दं। नोंखौ हामबाय होनो फोरबो जोंनि इसोर नख्रां आरो हानि बिगोमा जायहा हायाव आबाद सोमजिहोयो बेयो सोमोनांथाव फोथायथाव
मानसिफ्रा आंखौ सोरखौ होनो? खायसेया बुङो नों जन बाप्तिस्मा होग्रा, गुबुनफ्रा नोंखौ एलिया होनो, माब्लाबा सोरबा सोरबा होनो गोदोनि सोरबा सासे नाबि, आरोबाव बियो थांखांफिनबाय। नोंसोरलाय मा बुङो? नोंसोर आंखौ सोरखौ बुङो? नों इसोरनि सायख'जानाय मासिहा। नों बे खौरांखौ रावनोबो दाखिथा। मानसिनि फिसाज्लाया सैसोनांगोन आरो एंगार जागोन। नोंथारगौयै बियो सिथारजागोन, नाथाय सानथामनि उनाव बियो सिखांफिनगोन। नोंसोर सोरबा आंजों फैगोन? आं नोंनि उनाव फैगोन, नाथाय सिगां न'आव थांग्रोनानै न'नि मानसिजों बिदाय लाग्रोनोसै। नांगोल मुथियाव हमनानै उनथिं नायफिनग्राया इसोरनि रायजोनि थाखाय माब्लाबाबो उदाया। आंनि उनाव फैनो लुबैग्राया गावखौ बावगारथों, गावनि क्रुसखौ सानफ्रोमबो बाननानै आंजों फैथों। गावनि जिउखौ बासायग्राया बेखौ खोमानानै लागोन, आरो आंनि थाखाय गावनि जिउखौ खोमाग्राया बेखौ मोनगोन। मानसिया संसारखौ मोनजोबनानै जिउखौ खोमायोब्ला मा मुलाम्फा? आंखौ आरो आंनि फोरोंनायखौ जाय मानसिया लाजियो, अब्ला बिफा आरो गोथार आरफनि महिमाजों बियो फैफिनब्ला मानसिनि फिसाज्लायाबो बेखौ लाजिगोन। आं बुङोदि बेयाव थानाय सोरबा सोरबा इसोरनि रायजोखौ नुवागौमानि थैनाय नङा। बिनि उनाव जिसुआ पेटर, जाकुब आरो जहनखौ लानानै आरज खालामनो हाजोआव थांदों। आरो जेब्ला बियो आरज खालामबाय थादोंमोन, अब्ला बिनि महरा सोलायदों आरो बिनि गाननायफ्रा गुफुर जानानै मोदानदों। हरखाब सानै मानसिया बिजों रायज्लायदों। बिसोर मुसा आरो एलियामोन। नों इसोरनि गोसोखौ जाफुंहोगोन। नोंनि थैनाया जेरुजालेमाव जागोन। बिसोर थांफिनब्ला पेटरा जिसुखौ होनदों, प्रभु, बियो बेसे मोजां जे जों बेवहाय दङ। जों गंथाम न' लुगोन, मोनसे नोंनि थाखाय। पेटरा बुंबाय थानायावनो दाखासे जोमैया बिसोरखौ साग्लोबफैदों। अब्ला सेलाफ्रा गिखांदों आरो जोमैनिफ्राय बे राव फैदों, बिनो आंनि सायख'जानाय फिसाज्ला, बिनिखौ खोनासं। फोरोंगिरि, आं खावलायदों आंनि गथ'खौ नायफिनदो। बिखौ
बेखौ अनखांदो मानोना बेयो आंनि सासेल' गथ' आं बिनि सेलाफोरखौ बेखौ हगारनो खावलायदोंमोन नाथाय बिसोर हायाखिसै फोथायनाय गैयै इनाय मावग्रा फिरि आं बेसे गोबाव नोंसोरजों थाबावनो आरो सैबावनो गथ'खौ लाबो बेनि मुङाबो थिग जाबाय बेसे सोमो गोनां जोंनो आरज खालामनो फोरों जेरै जहाना गावनि सेलाफोरनो फोरोंदों बिदि आरज खालाम जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा मान होजाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै बुहुमावबो बेबायदिनो जाथों सानफ्रोमबोनि जानो नांगौखौ जोंनो हो जोंनि पापफोरखौ निमाहा हो मानोना जोंबो जोंनि जेंना पाप मावनायफोरखौ निमाहा होयो आरो जोंखौ आनजादाव दालां बबेखानि गाज्रिनिफ्राय हमथा बि अब्ला मोनगोन नायगिर अब्ला होनाय जागोन दुवाराव सौ अब्ला खेवनानै होनाय जागोन मानोना जायफ्रा बियो बिसोर मोनो नायगिरग्राफोरनो होनाय जायो आरो दुवाराव सौग्राफोरनो खेवनानै होनाय जायो नोंसोरनि गेजेराव सोर बेबायदि बिफा दङ बिसानो ना बिब्ला जिबौ होयो दाउदै बिब्ला जिबौ खांख्राइ होयो नोंसोर जेसे गाज्रिब्लाबो बिसानो मोङा मोजां होरोंगौब्ला अब्ला सोरगोनि बिफाया बिग्राफोरनो गोथार जिउखौ बेसे नंथारगौयै होगोन आं बेखौनो होनो नोंसोर जिउनि थाखाय जानायनि एबा मोदोमनि थाखाय गाननायनि जिंगा दासि मानोना जिउआ जानायनिख्रुइ मोदोमा गाननायनिख्रुइ देरसिन दाउसेनफोरखौ नायहर बिसोर गायाबो आरो फुवाबो दोनथुमग्रा बाख्रिबो गैया अब्लाबो इसोरा बिसोरखौ जाहोयो नोंसोर दाउसेनफोरनिख्रुइ बेसे बेसेन गोनांसिन नोंसोरनि सोरबाया साननानै गावनि जिउखौ फोलावनो हागौ बे फिसाखौनो मावनो हायाब्ला गुबुनफोरनि थाखाय मानो सानो बिबारफोरखौ नायहर माबोरै देरो बिसोरो दायाबो लुवाबो सलमन राजायाबो बिनि गासै महिमायाव बिजों समान जानो हायाखै इसोरा दिनै दं गाबोन अराव गारजागोन हाग्रानि गांसोखौ बेबायदि गानहोयोब्ला बियो नोंखौ बेसे मोजाङै गानहोगोन इसेल' फोथायग्राफोर जोंनि फोथायनायखौ बांहो नोंनि फोथायनाया बेसर बेगर गरसेनि समानब्ला नों बे दंफांखौ बुं रोदायै गुबुनानै सागर गेजेराव रज'है आरो बियो बेबायदिनो जामोदगोन
हाबनि आन्जारा सफैखागोन नाथाय हाबाब बेफोर जायजों फैयो बे उन्दै सासेखौ फाबाव खोख्लैनायनिख्रुइ गोदनायाव अन्थाइ खानानै लैथोआव बारसिमनाया बिनि थाखाय साबसिन इसोरनि रायजोखौ माजों रुजुनो बियो बेबायदि सासे मानसिया फोथाराव बेसर बेगर फोयो बे देरनानै बंफां जायो दाउसेनफ्रा बेफोरनि दालायाव बासा लायो आं थारखौ मिथिया बियो मा बुंदों मानो नों खाजोना खांग्राफोरजों आरो पापि मानसिफोरजों जाफाय लोंफायो गोख्रोंफोरनि थाखाय अजाखौ नाङा नाथाय जब्राफोरनोसो नांगौ आं मानि जाग्राफोरखौ गोसो फाफिननो लिंनो फैयाखै नाथाय पापिफोरखौसो इसोरनि रायजोनि सोमोन्दै होनबाव माबाफोर दंबावो ना अ उन्दै फालो दागि मानोना अख्रांनि रायजोखौ नोंसोरनो होनो गोसो दं नोंसोरनि दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो हो गाव गावनि थाखाय गोजाम जारोङै जेसरखौ थाम थिम खालाम आरो सोरगोनि जामनो रोङै दोहोनखौ फुथुम सिखावा बेयाव हाबनो हाया गुनाबो आद्रि खालामनो हाया मानोना जेराव नोंसोरनि धोना बेयावनो नोंनि गोसोआबो थागोन हिन्जाव नों जब्रानिफ्राय सोखाजाबाय इसोरा नोंखौ सुखै दोनथों द' दिनाव नों हाबा मावनांगौ बेनिखायनो बै दिनफोराव सोखा जानो फै जिरायनाय सानाव नङा दिन्थिफ्लाग्राफोर मा नोंसोर बयबो जिरायनाय सानाव गावनि गाधा आरो मोसौखौ हगारनानै दै दौनो लाङा नामा बे हिन्जाव आब्राहामनि जोलै जायखौ 18 बोसोर सैताना खानानै दोनदोंमोन मा जिरायनाय सानाव बियो हगारजानाङा नामा मोजां गुरु आं जोबनो गैयै जिउ मोननो मा खालामनो आंखौ मानो मोजां बुंदों इसोरखौ नागारनानै रावबो मोजां नङा नों हुकुमफोरखौ मिथिगौ जिनाहारि दाखालाम मानसि दासिथार गुबुनखौ नंखाय साखि दाहो गावनि बिमा बिफाफोरखौ मान हो बे गासै बिथोनखौ आं गोरलैनिफ्राय मोनबोदों आरोबाव नों मोनसे मावनांगौ दं दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो हर आरो नों सोरगोआव धोन मोनगोन आरो आंनि उन फै आंथ' बेफारि गोनां गेदेर गोनां गेदेरा इसोरनि रायजोआव हाबनो बेसे गोब्राब सासे गोनाङा इसोरनि रायजोआव हाबनायनिख्रुइ बिजि खोमाजों उटनि हाबनाया आलथुआसिन अब्ला सोर बासायजानायखौ मोननो हागौ जेया मानसिनि थाखाय गोब्राब बियो इसोरनि थाखाय आलथुआ इसोरनि रायजोआ थिग बबेयाव थाथारगोन इसोरनि रायजोआ बेबायदि फैया जेरै नुनो मोनो रावबो बेबायदि बुंनाय नङा नाय बेयाव एबा बैयाव दं मानोना इसोरनि रायजोआ नोंजोंनो दं बोथोरा फैगौ जेब्ला नों मानसिनि फिसा हौवानि सानखौ नायनो लुबैगोन नाथाय बे दिनखौ नुनाय नङा जेरै अख्राङाव मोफ्लामनाया फारसेनिफ्राय गुबुन फारसेथिं स्रां होयो बेबायदिनो मानसिनि फिसाया नुजागोन नाथाय गिबियाव गोबां दुखु सैनांगोन आरो मानसिफोरजों एंगार जागोन
गोलैसिनथार हुकुमा फैमाल जानायनिख्रुइ हा आरो नख्रां गोमालांनाया आलथुवासिन। आं बुङो गोबां राजा आरो नाबिफ्रा जेखौ नों नुदोंमोन आरो खोनादोंमोन बेखौ नायनो आरो खोनानो हास्थायदोंमोनब्लाबो जाफुङाखिसै। जों मा खालामनो? शास्त्रआ मा बुंदों बेफोरखौ नों माबोरै बिजिरनो? नों गावनि गासै गोर्बोजों, गासै जिउजों, गासै बोलोजों आरो गासै गोसोजों गावनि प्रभु इसोरखौ अन आरो गावनि फाराफुरसिखौ गावबादि अन। बेनो नंगौ, बेखौनो मावब्ला थांगोन। आंनि खाथिनि मानसिया सोर? बियो सैन्य नङा। अब्ला खैसोरालाय? सासे मानसिया जेरुसालेमनिफ्राय जेरिख'आव थांदोंमोन। जेब्ला दाख्रुआ बुख्रुबासै, गाननायखौ खुवासै आरो थैफ्राम खालामासै। सासे दौरिया बे लामाजों थांदोंमोन। बियो नुब्लाबो नायख्लेंनानै थांदों। आरो बेबादिनो सासे जाजकाबो बे लामाजों थांदोंमोन। बेबो नुनानैबो नायख्लेंनानै थांदों। नाथाय सासे सामारिया बे लामाजों थांदोंमोन। बेनि खाथियाव फैयासै आरो बेखौ नुनानै गोसोआव अनखांनाय सफैयासै। आरो बे मानसिनि खाथियाव थांनानै गारायाव थाव आरो द्राक्षारस फुननानै खाथ'बासै आरो गादायाव थिखांनानै फाहामग्रा न'आव लाङासै। अखानाय फाहामग्राखौ दिनार गथनै होनानै बुङासै, बेखौ मोजाङै फाहामदो, नांदेरबावगौखौ आं फैनानै होफैगोन। बे जाथायनि गेजेराव सोर खाथिनि मानसि जाखो? जाया बेखौ होनदोंमोन। नोंबो बेबायदिनो माव। उन्दै गथ'फोरखौ आंनियाव फैनो हो, बिसोरखौ दारायबथा, मानोना इसोरनि रायजोआ बेबायदिफोरनिनो। आं नोंथारगौयै होनो, उन्दै गथ' बायदि इसोरनि रायजोखौ नाजावाब्ला माब्लाबाबो हाबथारनाय नङा। जाया आंनि मुङै उन्दै गथ'फोरखौ नाजावो बियो आंखौ नाजावो, आरो जाया आंखौ नाजावा बियो आंखौ थुनग्राखौबो नाजावा। नोंसोरनि गेजेराव दुइसिनथारानो देरसिन। ओइ, मा जादों? मा जागासिनो दं? नाजारेथनि जिसुआ बेजों थांदों। जिसु! ओइ दाबिदनि फिसाज्ला, आंखौ अनखांदो। मा मावजानो लुबैदों? आं नोंखौ नुनो लुबैबावो। नायदो, नोंनि फोथायनायानो सोखाबाय। आं नुनो हाबाय। आं नुनो हादों। आं नुनो हाबाय। जिसुआ जेरुसालेमाव थांनाय लामायाव गोबां दाफाफ्रा बिखौ लोगो हमदों। मानसिफ्रा बिसोरनो बासायजानायनि लामा दिन्थिनो थाखाय आरो इसोरनि रायजोनि खौरां फोरोंनो थाखाय बिखौ खावलायदों। बे मानसिया सासे नंथारगौ नबी। आंनि प्रभु, ओइ गुरु, जोंखौ बासाय। प्रभु, जोंखौ बासायदो, बासायदो। इसोरा बाख्नाय जाथों। प्रभु, जोंनो नंगौ लामाखौ दिन्थि। मानसिफ्रा जिसुखौ फोरबो आरो गुरु होननो हमदों। जेरिख'आव जाकियास मुंनि सासे खाजोना खांग्रा दंमोन। बियो जिसुखौ नायनो लुबैदोंमोन आरो दाफाफोरनिख्रुइ जौसिन जानानै नायनो दंफाङाव गाखोदों। गोख्रै ओंखारनानै फै सखिय', आं दिनै नोंनि न'आव थाहैगोन। आंनि न'? बिनि न'आव सोर थानो लुबैयो? जाफै
फैदासा माब्रै जिसुखौ मिथिगौ खोनासं आं गावनि सम्पतिनिफ्राय खावसे हावरियाफोरनो होयो आरो जुदि आङो सोरखौबा थगायदोंब्ला आं बिसोरनि थाखाय 4 गुना होफिनगोन आं फोथायनो हाया जे खाजोना खांग्राया गावनि फैसाखौ होफिनगोन जाथारनाय नङा नंथारगौ दिनै बे न'आव बासायजानाया सफैबाय मानोना बे मानसियाबो आब्राहामनि जोलैनि सासे मानसिनि बिसाया पापीखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय खोनासं जों जेरुसालेमाव थांगोन जेराव मानसिनि बिसानाव नाबिनि लिरनाया जाफुंगोन बियो गुबुन हारिनो गथायजागोन बिसोरो हाजिगदावनानै लाजिथाव खालामनानै मुजुफबगोन साबुकजों बुनानै बुथारगोन नाथाय सानथामनि उनाव बियो थांखांफिनगोन गासै मानसि हारिनि पापनि थाखाय बियो सिथारजागोन होनना मिथिब्लाबो जिसुआ जेरुसालेमथिङै थांदों गोबां मानसिया बिनि फैनायाव रंजादों आरो बिखौ गावसोरनि राजा होननानै बुंदों फोरोंगिरि गावनि सेलाखौ बुं सिरि थाथों आं बुङो दि बिसोरो सिरि थायोब्ला अब्ला अन्थाइफ्रानो होज्रिखावनो हमगोन गोजोननाय रंजानाय आरो सुख जिसुआ जेरुसालेम खाथियाव सफैबाय आरो बेखौ नुनानै बियो बिनि थाखाय गाबदों हाबाब दिनै गावनि गोजोननायनि लामाखौ मिथिदोंमोनब्लाबो नाथाय नों बेखौ नुनो फेलें जाबाय दिना सफैगोन जेब्ला सुथुरफ्रा नोंखौ बेंखनगोन आरो खरं लुगोन आरो सारगिदिं नारसेबगोन बे खरं सिङावनो नोंखौ आद्रि खालामगोन नों आरो नोंनि बिसाफोरखौ बेयाव थरसेबो अन्थाइ जाबनानै नोंनियाव दोनजाबावनाय मोननाय नङा मानोना नों नोंनि फैनाय बोथोरखौ सिनायाखिसै जेरुसालेमनि गोथार मन्दिरा खुलुमग्रा न' जायालासिनो बायलाय फानलाय खालामग्राफोरनि जायगा जादोंसैमोन बा द' स्नि दाइन गु जि जिसे जिनै जिथाम जिब्रै जिबा जिद' जिस्नि जिदाइन जिगु नैजि नैजिसे नैजिनै नैजिथाम नैजिब्रै नैजिबा नैजिद' नैजिस्नि आंनि न'आ खुलुमग्रा न' जागोन नाथाय नोंसोर बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय
माखासे राजखान्थि आरो धोरोमनि गाहायफ्रा जिसुनि जेंगा गसंदों मानोना मानसिफ्रा बेखौ राजा होननो हमदोंमोन आं सानो जे बयबो बिखौ राजा साननानै लाबाय राजा बिबायारि रान्दि आरो सिखावफोरनि राजा बिसोर बादिखौ आं सिगाङावनो नुबाय बिसोर फैयो गावसोरखौनो दिन्थियो आरो थाङो नुरोङै दाजा बिनि सोलोंग्राफ्रा बांलाङासै मानसिफ्रा बेखौ बाख्नायनायमोन आरो सानो बियो राजा आं नोंखौ मिथिहोयो जुदि बे मानसिया गोजोननायखौ सिफायोब्ला आं नोंखौ नायगोन जानो हागौ बियो नंगौ बे समावनो नायनानै लानि आरो बिनि उनाव फैनाय दिन्थिफ्लाग्राफोर आरो फारिसाइफ्रा जिसुनि खोथाजों गोख्रोङै हमजादों बिनिखायनो बिनि उनाव फैफाग्रा जुदायारिफ्रा बांदों आरो दाय फोनांजाग्राफ्रा बिनि बेरेखा गसंदों मन्दिराव हाबहैब्ला जिसुआ सासे रान्दि हिनजावखौ थामानि रां गरनै दान होनाय नुदों मा गोबां होबावनो हायाना आं नोंसोरखौ बुङो बे गरिब रान्दिया बयनिख्रुइ बांसिन होबाय मानोना गुबुनफ्रा आग्लायनायनिफ्रायसो माखासे होदों नाथाय बियो गरिबब्लाबो गावनि गासै दंनाय मानिखौ होजोब्बाय जोंनो खोथा बेफोरखौ बुंनो नोंहा मा एक्टियार दङ बे एक्टियारखौ नोंनो सोर होखो आं सोङो आंनो खोन्था जननि बाप्तिस्मा होनायनि एक्टियारा इसोरनिफ्राय ना मानसिनिफ्राय जों मा बुंनांगौ जुदि आं बुङोब्ला इसोरनिफ्राय अब्ला बियो बुंगोन मानो जनखौ फोथायामोन जुदि मानसिनिफ्राय होनोब्ला गासै थुबुरा अन्थाइ खुबैगोन मानोना बयबो मिथिगौ जहना सासे नाबि जों मिथिया बियो बबेनिफ्राय फैया आंबो बुङा आं सोरनि एक्टियारजों बेफोरखौ मावो सानसे समाव सासे मानसिया द्राक्षा बागान खालामदोंमोन बेखौ आदिनो होलांनानै आरो गोबाव समनि थाखाय गोजानाव थांदों जेब्ला द्राक्षा बुथुमनायनि बोथोर सफैयो बेनि बाहागोखौ मोननो थाखाय गावनि सासे दानाखौ बियो बिसोरनिसिम थिनहरबाय नाथाय आदिदारा बेखौ बुनानै आखाइ गोजा थिनहरफिनदों बिदिनो बियो गुबुनखौबो थिनहरफिनदों नाथाय आदि मावग्राया बेखौबो बुख्रुब सुख्रुब लाजिथाव खालामनानै आखाइ गोजा थिनहरफिनदों आरोबाव थामथिखौ थिनहरबाय नाथाय बेखौबो बुख्रुबनानै बागाननि बाहेरायाव गारहरबाय अब्ला बागाननि बिगोमाया गावखौनो बुङासै आं मा खालामबावनो आं आंनि अनजाग्रा फिसाखौनो थिनहरनोसै बेखौ बिसोर नाजावगोन मान होगोन नाथाय आदिदारा बेखौ फैनाय नुनानै सावरायबाय बे बिगोमानि फिसाज्ला बेखौ सिथारब्लानो गासैबो जोंनि जाजोबगोन जोंनो आरोबाव खिन्थादो बेखौ बागाननि बाहेरायाव गारहरबाय आरो बुथारबाय अब्ला बागाननि बिगोमाया आदिदारफोरखौ मा खालामगोन बियो फैनानै बिसोरखौ सिथारगोन आरो बे बागानखौ गुबुन आदिदारनो होगोन शास्त्रआव लिरनाय ओंथिया मा लुग्राफ्रा उदाय होननानै एंगारजानाय अन्थाइया बयनिख्रुइ गोनांसिन जाबाय बै अन्थाइ सायाव जायहा गोग्लैगोन बुफ्लेजागोन आरो बे अन्थाइया सोरनावबा गोग्लैब्ला बेयो हाद्रि जानांथारगोन फोरोंगिरि आं मिथिगौ नों जा बुङो आरो फोरोङो बे नंगौ नों मानसिनि अबस्थाखौ नायबाय थाया नाथाय मानसिनि थाखाय इसोरनि नंगौखौ फोरोङो जोंनो खिन्था खैसोरनो खाजोना होनाया रमान राजानि नियमनि हेंथा मावनाय नंगौना नङा सांग्रां जा प्रभु बियो नोंखौ सोलिनो लुबैयो आंनो रुफानि देनार दिन्थि बेनि सायाव सोरनि महर आरो मुं दङ अब्ला जायफ्रा खैसोरनि बेफोरखौ खैसोरनो हो आरो जायफ्रा इसोरनि बेफोरखौ इसोरनो हो दा नोंनियाव मा फिननाय दं दा एमाव गैयै सिथावनि परबा खाथि सफैबाय जायखौ पासखा होननाय जायो
आरो जिसुआ सिमन पिटर आरो जहनखौ पास्का परबनि थाखाय थाम थिम खालामनो थिनहरग्रोदों। आं दुखु सैनायनि सिगां नोंसोरजों लोगोसे पास्का परब जाफानो इनायनो गोसो दंमोन। आं नोंसोरखौ होनो जेब्लासिम इसोरनि रायजोआ फैनाय नङा अब्लासिम आं पास्का परब जाबावनाय नंलिया। हामबाय होनो प्रभु जोंनि इसोर नख्रां आरो हानि राजा जाय द्राक्षा फिथाइ थाहैयो बेखौ लादो आरो नोंसिनि गेजेराव रानलायदो मानोना आं होनो जेब्लासिम इसोरनि रायजोआ फैनाय नङा द्राक्षा बिदैखौ लोंथारनाय नंलिया। हामबाय होनो ओ प्रभु आंनि इसोर नख्रां आरो हानि राजा जायहा हायाव आबाद सोमजिहोयो बेनो आंनि मोदोम जायखौ नोंसोरनि थाखाय होनाय जाबाय। आंखौ गोसोखांनो थाखाय बेखौ खालामफ्लाय। बे खुरैया आंनि गोदान रोदाय जायखौ नोंसोरनि थाखाय बोहैहोनाय जादों। नाथाय नाय आंखौ फोथाय खेबस' खालामग्रानि आखाया आंजों आरांगायाव दं। नंथारगौ मानसिनि फिसाया थैखानांगोन जेरै इसोरा फसंखादों। हाबाब बेखौ फोथाय खेबस' खालामग्राया जानो हाया प्रभु बे थगायसुलानि मुंखौ बुं। थानोबो हानाय सोर जाखो आंबोथ' नङा। नोंसोरनि गेजेराव गेदेरसिना दुइसिन जादो आरो दैदेनग्राया लेंजादो। मानोना सोर देरसिन जाया जानो जिरायो ना रानग्राया? नंथारगौ जाया जानो जिरायो। नाथाय आं नोंसोरनि गेजेराव रानग्रा बादि नोंसोर गासै आनजाद लाजानायाव आंजों लोगोसे दंमोन। जेरै आंनि आफाया रायजोखौ खुंनो एखथियार होदों बेबादि एखथियारखौ आं नोंसोरनो होबाय। नों आंनि रायजोआव आंनि लांग्रायाव जागोन आरो लोंगोन आरो नोंसोर सिंहासनाव जनानै 12 इस्राएलनि फोलेरखौ गुमगोन। अब्लालाय रावबो थगायसुला गैया। सैमोन नायदो सैताना नोंसोरखौ आनजाद लानो नागिरदों। मोजां गाज्रिखौ जेरै आबादारिया माइनिफ्राय गुग्लाखौ गुबुन खालामो नाथाय नोंनि थाखाय बिबाय फोथायनाया थायो बायदि जेब्ला आं फैफिनगोन फंबायफोरखौ गोगोम खालाम। प्रभु आं नोंजों लोगोआव जेलाव थांनो थाग थियारि आरो थैनोबो। आं बुङो पेटर दिनै हराव दाउज्लाया गिसिरा सायावनो नों आंखौ मिथिया होननानै खेबथाम फोलागोन। जावला जलंगा फैथा गैयालाबा थिनहरब्ला माबा थोआ जादोंमोन? नङा जेबो नङा। नाथाय दा जायहा जावला आरो जलंगा दंजायो बेफोरखौ लादो आरो जायफ्रा थुंग्रि गैया गावनि सिखौ फाननानै बायदो। मानोना आं बुङो लिरनाय दङ बियो पापीफोरजों सानजाबाय आरो आंनि सोमोन्दै लिरनायफ्रा जाफुंबाय। नाय बेयाव मोननै थुंग्रि दं प्रभु। एसेयानो थोबाय।
आरो गागिफ्रा जिसुखौ माबोरै गावसोरनिफ्राय गोजान खालामनो हागौ बेखौ सानज्लायनो जुथुमदों। अब्ला 12 सेलाफोरनिनो सासे इस्करियोत जुदासनाव सैताना हाबदों। बियो गागिफोरजों लोगो लानानै जिसुखौ हमनो हास्थायदों। जिसुआ जेरुसालेमखौ नागारनानै जैतुन हाजोआव आरज खालामनो थांदों। नोंसोरो आन्जाराव गोग्लैबायदि आरज खालामदो। जुदास इस्करियोतआ 30 रुफानि रांजोंनो जिसुखौ फोथाय खेबस' खालामदों। जिसुआ मिथिगौमोन दि सुबुंनि पापनि थाखाय थैनांगौ बुब्लिया बिहा खाथिसै आरो बियो आरज खालामदों। आफा, बे खुरैखौ आंनिफ्राय गोजान खालाम। अब्लाबो आंनि गोसो बायदि नङा, नाथाय नोंनि गोसो बायदिसो जाथों। सोरगोनि सासे आरफुआ बेजों नुजानानै बिनो गोहो होदों आरो थै गसरनाय बायदि बिनि गोलोमदैया हायाव गसरदों। नोंसोर मानो उन्दुलांदों? सिखांदो आरो आन्जाराव गोग्लैबायदि आरज खालामदो। जुडास, मा नों खुदुमनायजों मानसि फिसाखौ गथायो? प्रभु, मा आं बे थुंग्रिजों दाननो? बेखौ गारबाय। एसेयानो थोबाय। आइन सिफायग्राखौ हमनो फैनाय बायदि नोंसोरो थुंग्रि आरो लावथि लानानै आंखौ हमनो फैबाय। नोंसोरजों आं सानफ्रोमबो दंमोनब्लाबो आंखौ खानो नाजायाखिसै। नाथाय बेनो नोंसोरनि मावनायनि मुगा, मानोना दा खोमसिनि बोलोआ साग्लोबबाय। बेखौ खादो। बेखौ मोजाङै ने। सान्थ्रिफ्रा बेखौ लांगनायाव लांदों आरो जुदायारिनि राजा होननानै हागजिदावदों। सासे राजानि हिखौथ' नाय। जोंनो खोन्था मा जानो हमदों? ओइ महाराज, मा नों जोंखौ रैखा खालामगोन? बे मानसियाबो जिसुजों दंमोन। मा होनदों? आं बेखौ मिथियानो। आं बेखौ लोगोसे नुदों।
नोंनि उन्दैलें सोरबाफोरनि मोखांखौ नायनानै माबायदि मोनो नोंबो बिसोरनि गेजेराव सासे नाथाय आं नङा गोनो गोथो गैया बे मानसिया जिसुजों लोगोसेमोन मानोना बियो गालिलियारि थांदो थाबाय आं जेबो मिथिया नोंसोर मा रायज्लायदों जिसुआ पेटरखौ थोंजों नायफिनहरदों अब्ला पेटरा फोरबोआ बिखौ मा बुंदोंमोन बेखौ गोसोखांदों दिनै दाउज्ला गिसिरनायनि सिगाङाव खनथाम आंखौ सिनाया होननानै फोलागोन प्रभु जों नोंखौ खावलायो नों जेरै लुबैयो खालाम जेरै नों गावनि बोलोजों हाबा मावो नों जाया जोंनि बिफाफोरनि पापखौ निमाहा होदों जेब्ला बिसोरो नोंनि बाथ्रानि बेरेखा मावदों नों बिसोरखौ रागा जोंदों आरो खहा खालामाखै नों बिसोरखौ अननायनि थाखाय आरो नोंनि रादाय आरो फोथायनि थाखाय बिसोरखौ हगारबाय सानसाय नोंखौ सोर बुदों इयुन बुंथिगिरि बुं सोर नोंखौ बुगोन रथ' आं बुङो रथ' बिखौ सभानि मोखाङाव लाबो थु जिसुखौ सोंनो गागिफोरनि धोरोम सभाया ज' जादों आंनो बुं मा नोंनोखि मसीहा आं खोन्थाब्लाबो नोंसोर आंखौ फोथायनाय नङा आरो आं नोंसोरनाव सोंब्लाबो नोंसोर बुंफिननाय नङा दानिफ्राय मानसिनि बिसा हौवाया बोलोग्रासिन इसोरनि आगदाथिं जहैगोन अब्ला नों इसोरनि फिसा नों नंगौखौनो बुंबाय माबोरै जानो हागौ बेलाय बेनो बै बाथ्राखौ बुंनो सोर गोहो गावखौनो जानो हाथारा बे बाथ्राया दसि जों गावनो खोनाखाबाय बियो मा होनदों जों बेखौ पाइलटनाव लांसै हाय हाय बेखौ गोजान खालाम रमनि गेजेराव बयनिख्रुइ गाज्रि आरो गोबां मानसिफोरखौ क्रुसाव दोगथाबग्रा हादानगिरि पान्टियास पाइलेटनि सिगाङाव बिखौ लांदों एसेबां बेरेफुंजा आंनिफ्राय नोंसोर मा लुबैयो जोंनि मानसिखौ आन्दायहोनायाव हमदों बियो धोरोमसालिनि हाथायाव दावराव दावसि खालामबाय बिहा मा साजा जानो हागौ बेखौ साजा हो आं बे मानसिनि सायाव जेबो दाय मोनाखै जेबो गैया जों बिनियाव दाय मोनबाय खैसोरनो खाजना होनो थाखाय रायथायो गावखौनो ख्रिस्ट' होननानै लायो सासे राजा राजा मा नों जुदायारिनि राजा
आं नों बुंनायानो नों गालिलायाव जागायजेननानै आरो बेयाव दा फैबाय गालिलाव बे मानसिया गालिलायारि नामा बिदिब्ला हेर'डा बेखौ बिसार खालामथों बियो दाहालागै जेरुजालेमाव दं नङा होमबा बेखौ हेर'डनाव लांदो नों गावखौ मा बुङो बिसोर सोर जायखौ नोंनि सोलोंग्राफोर होननानै लायो आङो गोबांनिफ्राय खोनादों जे बियो सोमो गोनां हाबा मावो आंनि थाखाय माबा मावसाय आंनि प्रभु बेयो गासै मानसिफोरखौ आन्दाय होयो आरो गावखौ राजा होननानै लायो बे मानसिया सासे राजा हा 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 ए महाराज बेखौ मोजाङै बुदो बिखौ बिलातनियाव लांफिनदो बियो बिसोरनि एलेका बे मानसिया सिथारजानायनि जेबो दाय मावाखै बिनिखायनो आं बेखौ साबुकजों बुहोनानै हगारनोसै बे फोरबोआव जोंनो सासेखौ हगारना होनो थाखाय नों जोंनि बानि जोंनि थाखाय बाराबासखौ हगारदो आरो बे मानसिखौ सिथारदो जोंनो बाराबासखौ हगार बेखौ क्रुसाव दोगथाब बेखौ क्रुसाव दोगथाब नों बेखौ साबुजों बुदो नों सोरखौ लाबोनांगौ पाइलेट बियो जिसु बेखौ हगार जिउ मुक्ति ह नाथाय जिसुखौ क्रुसाव होनांगौ होननानै बिसोरो गोबारै हजिबाय थादों बिनिखायनो पाइलेटआ जिसुनि सायाव थैनायनि साजाखौ फोरमायदों बियो मानसिफ्रा लुबैनाय बायदि दाखु मानसि सिथारग्रा बाराब्बासखौ हगारदों आरो जिसुखौ क्रुसाव होनो थाखाय बिसोरनि आखायाव गथायनानै होदों
당장 라마니프라이 그대로 타 한국의 교마 강 Hei, nangni munga ma? Ani munga Koreani Simon kera. Bajang pai. Kirimku dan sudu. Nang di kubang. Du talai. जों नोंनि थाखाय गाबो प्रभु बेखौ लोंदों प्रभु बेखौ लोंदो जेरुसालेमनि हिनजावफोर आंनि थाखाय दा गाब नाथाय नों आरो नोंनि फिसाफोरनि थाखाय गाबदो मानोना गोथां बिफांखौनो बिदि खालामदोंब्ला अब्ला गोरानफ्रा माबायदि खालामजागोन इसोरा नोंखौ सहाय खालामथों जों नोंनि थाखाय आरज खालामगोन 누렁카 푸른 아빠 비슬고 니마하 하래
मानोना बिसोर मा मावदों गावसोरनो मिथिया। बियो गुबुनखौ बासायो दा नों गावखौबो बासाय। नंगौ नों मासिब्ला गावखौ बासाय। ओइ क्रुसनिफ्राय ओंखारबो। नोंनि सिमगोनांनिफ्राय मोनसे खोन्था। गोबां बोसोरनि सिगाङाव नाबिफोरजों बुंखाजानाय बायदि जिसुखौ सानै सिखावनि गेजेराव क्रुसाव दोथाबनाय जाबाय आरो नाबिनि बाथ्राया जाफुंबाय। बियो साधारन मानसिनि जि नङा। ओइ दोन बेखौ दा बिसि। ओहो नाङा मा खालामनो। गर गेलेनि फै जों गर गेलेनि। सोर मोनो बिखौ? आं मोनगोनलै। आं मोनगोन। आं मोनगोन बिखौ। नायनि सोर मोनो। दा नों मोनबाय। दा नों बेखौ मा खालामनो? लोगोया मोनाखिसै बेखौहाय। आरो बिनि खर' सायाव बेबायदि लिरनाय दोगथाबदों, बियो जुदायारिनि राजा। जुदि नों जुदाइनि राजाब्ला गावखौ बासाय। नों मानसिया नङा। रैखा खालाम गावखौ आरो जोंखौ। मा नों इसोरखौ गिया? बे बेसादखौ मोनदों जायखौ जों मोनदों, नाथाय बे जेबो दाय खालामाखै। आंखौ गोसोखां जिसु, नों जेब्ला गावनि रायजोआव फैनाय। आं नोंखौ बुङो, दिनैनो नोङो सोरगोआव आंजों लोगोसे थाहैनो मोनगोन। बियो सानजौफुमोन आरो गासै हादोराव 3 बाजिसिम घन्टाथाम खोमसि जादों। मन्दिरनि फैसालिया गेजेराव थुब्ला जिखावदों।
आफा आं गावनि जिमाखौ नोंनि आखायाव गथायो केप्टेना बे जाथायफोरखौ नुनानै इसोरखौ बाख्नायनानै बुंदों इसोरनि महिमा जाथों नोंथारगौ बियो सासे धोरोमिया मानसिमोन धोरोम सभानि सासे धोरोमिया सोद्रोमा आरिमाथियानि जोसेफ जाया जिसुखौ क्रुसाव दोगथाबनायाव मदद होआखैमोन बियो जिरायनाय साननि सिगाङावनो मांखराव दोननो थाखाय फान्टियास पाइलेटनाव जिसुनि सहखौ बिहैदों जोंखौ खेमा खालामथार जों प्रभुनि गथ'नि उन उन थांदोंमोन गासिबो फैनो हागौ नाथाय थु मानोना जिरायनाय सान थांसै रबिबार नखा नायसि नायसि गावसोर थाम थिम खालामनाय मस्ला आरो थावफोरखौ लानानै मांखराव बिसोरो फैदों बिसोरो मांखरनि अन्थाइखौ बोखारनाय मोनफैदों आरो जेब्ला बिसोरो हाबनानै नायो अब्ला जिसुनि मोदोमखौ मोनाखिसै नों गोथांखौ गोथैफोरनाव मानो नागिरदों बियो बेयाव गैलिया नाथाय सिखांफिनबाय गोसोखां बियो जेब्ला गालिलाव दंमोन नोंसोरखौ मा बुङामोन मानसिनि फिसा हौवाया पापी मानसिफोरनो गथायजागोन क्रुसाव दोगथाबजागोन आरो सानथामाव सिखांफिनगोन खोनासं हाखरनि अन्थाइया दोरदबायमोन आं सिङाव थांदोंमोन नाथाय प्रभुनि मोदोमा बेयाव गैया मा प्रभु मोदोमा गैया सानै मानसि नुजायासै सोरगोनि आरफ सानबादि मोदानासै आरो जोंखौ बुङासै नोंसोर गोथांखौ गोथैफोरनि गेजेराव मानो नागिरदों नोंथारगौ जोंखौ फोथाय फोथाय जोङो बेखौ नुदों नोंबो थांनानै नायदों गोथै हाखरा लांदांमोन जोंनि प्रभुआ गैलामोन पेटर आंखौ फोथाय
जिसुआ सानै सेलाफोरनि सिगाङाव नुजाहैदों बिसोरो थुलुंगानानै गुबुनफोरनोबो खिथाहैदों नोंथारगौ प्रभुआ थांखांफिनबाय बियो सिमनजों नुजाबाय जोङो बेखौ सिनायाखै नाथाय लामायाव नङा नाथाय सिथाव बोफ्लेनायाव जों बेखौ सिनायदों एमावसाव बियो बेयाव थानाया बेसे सोमोनांथाव गोजोननाया नोंसोरजों थाथों नोंसोर मानो उसाव बादाव मानो बेफोर गोनो गोथोआ नोंसोरनि गोसोआव फैदों नायदो आंनि आखाइ आरो आथिंफोरखौ आरो नायदो बियो आंनो आंखौ मोनदांदो अब्लानो मिथिगोन मानोना भुतफ्रा बेगें आरो मोदोम गैया जेरै आंनियाव नोंसोर नुदों जेब्ला नोंसोरजों आं लोगोसे दंमोन बेफोर बाथ्राखौनो आं खोन्थादोंमोन बै मसेनि बिजाब नाबिफोरनि लिरनाय आरो गेटफोराव आंनि सोमोन्दै जा लिरनाय दं बियो जाफुंनांगौमोन बिब्दि लिरनाय दं ख्रिस्ट'आ दुखु सैनांगोन आरो सानथामनि उनाव बियो सिखांफिनगोन आरो बिनि मुङाव जेरुसालेमनिफ्राय जागायजेननानै गासै हादरावनो गोसो सोलायनायनि आरो निमाहा मोननायनि खौराङा फोसावजानांगोन नोंसोरो बेफोरनि साखि जागोन आरो आफाया हरनो होनखानायखौ हरनो थाखाय आङो थांनोसै नाथाय बेखौ मोनागौमानि बे नोगोरावनो नोंसोरो लामा नायबाय थादो प्रभुआ नोंसोरखौ बोर होथों आरो दोनथों हा आरो नख्रांनि एकथियारखौ आंनो होजोबबाय थांनानै गासै हारिखौ फोरोंनानै बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा होदो आं थोननायफोरखौ मानिनो थाखाय फोरोंदो आरो नाय आं जुग जोबजासिम सानफ्रोमबो नोंसोरजों लोगोसे दङ आमेन जिसुनि सह'खौ जा मांखराव दोननाय जादोंमोन बियो लांदां जाबाय बिखौ क्रुसाव होनायनिफ्राय सानथामखालि बियो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय बियो नोंनियाव फैनो नागिरो जिसुआ गावनो बुंदों आंनो थैनायनिफ्राय सिखांफिननाय आरो जिउ जायानो आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन जिसुआ थैनानै सिखांफिननायनिफ्राय दिनैसिम 2000 बोसोर बारलांबाय दिनैबो बियो गोथाङै दङ आरो बिनि देरसिन आरो बोलोगोरासिन गोहोमा बुहुमाव साग्लोबगासिनो थांनाय जुगफोराव गोबां मानिजाथाव हादांगिरि फैबाय आरो थांबाय सासोनगिरि गियानि बैगानिक सान्थौगिरि आरो धोरोमगुरुफोरा फैबाय आरो गोमोरलांबाय नाथाय जिसुआ दिनैबो गोथाङै दङ संसाराव फैनायफोरनि मादाव जिसुआनो रुजुजाथावै सुबुं बिनि सारि जानाया रुजुजाया बाइबेला जोंनो बुंदों बियो सिख्ला आयथा मारियामजों सारि जादों बिनि जिउआ रावजोंबो रुजुजाया बिनि जिउआ इसोरनि बोलोजों बुंफबनाय बियो पाप गैयै गोथार जिउ खांदोंमोन आरो गेदेर सोमोनांथाव हाबाफोरखौ मावदोंमोन जायफोरखौ माब्लाबाबो रावबो मावाखै बिनि फोरोंनाया रावजोंबो रुजुजाया बियो बिखौ बोखांग्रा आरो फोरबो होननानै नाजावग्राफोरनो अननाय नागारनाय आरो गोदान जिउ होयो जेराव बिनि फोरोंनाया सहैयो बेयाव गोदान जिउ गोदान आसा आरो थांनानै थानायनि गोदान थांखिया जोनोम मोनो रुजुजाथावा बिनि क्रुसाव थैनाया 2000 बोसोर सिगाङाव नख्रां आरो हानि इसोरा बिनि सासेल' फिसाज्ला जिसु ख्रिस्ट'खौ
गासै मानसिनि पापनि बुलि जानो थाखाय हरबाय। बियो नोंनि थाखाय थैबाय। बिनि सिखांफिननायाबो रुजुजाथावा। बिनि थैनायनि सानथामखालि बे बुहुमाव माब्लाबाबो जायै जोबोद गोमोथाव जाथाया जाबाय। जिसुआ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय। बिनि जोनोम, बिनि जिउ, बिनि थैनाय आरो थांखांफिननाय बेफोर गासैबो फोरमान होयो दि जिसुआ बिनो जायखौ बे बुंनानै लादों, इसोरनि फिसा, गासै मानसिनि बोखांग्रा। बे एखे जिसु ख्रिस्ट'आनो दिनैबो थांनानै दङ। बियो नोंनि जिउआव फैनो नागिरो, पापफोरखौ निमाहा होनो नागिरो आरो आग्लाय बिग्लाय थांना थानायनि बोलोखौ होनो नागिरो। बिनि खौरांखौ खोनासं। ओइ मावख्रुबग्रा आरो बिबान गिलिर बानग्राफोर, आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन। नंगौ, लामा आरो गोथाङा आंनो। आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैनो हाया। बाइबेला बुंदों, गासैबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। आरो बुंबावदों, पापनि बेसेना थैनाय, नाथाय इसोरनि दाना फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव जोबनो गैयै गोथां। जिसुआ थैनानै नोंनि पापनि होनांगौखौ होबाय। दा बियो नोंनि जिउआव फैनो थाखाय नोंनि खाथियाव गसंनानै दङ। नाय, आं गोसोनि दुवाराव गसंनानै सौदों। जायानो आंनि रावखौ खोनानानै दुवारखौ खेवगोन, आं बिनियावनो हाबगोन। बिनि अननाय आरो नागारनायखौ मोनदांनोब्ला आरो जोबरोङै जिउखौ मोननोब्ला नोङो बिखौ नोंनि पापनि थाखाय इसोरनि बलिदान होननानै नाजावथारनांगोन आरो फोथायनायजों बिखौ नोंनि जिउआव हाबनो लिंनांगोन। आरो बेनो नोंनि गोसोनि लुबैनायब्ला नों आरज खालामनो हागौ। फोथायनायजों आरज खालामब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिउआव फैगोन। बेबायदि आरज खालामनो हागौ। आं बुंग्रेनि, फोरबो जिसु, आंनो नोंखौ नांगौ। आंनि पापनि थाखाय नों क्रुसाव थैनायखाय नोंखौ हामबाय होनो। आंनि गोसोनि दरखौ आं खेंनानै होयो आरो नोंखौ आंनि बासायगिरि आरो फोरबो होनना नाजावो। आंनि जिउखौ नों दैदेन आरो नों लुबैनाय मानसि बायदि आंखौ दा। आमेन। बे आरजआ नोंनि गोसोनि हास्थायनायखौ जाफुंहोदोंब्ला बे आरजखौ दानो नों जेराव दं बेयावनो खालामनो हागौ। सिरि सिरि आंनि उन उन बुंनो हागौ। सिरिफा सिरिफा। फोरबो जिसु, आंनो नोंखौ नांगौ। आंनि पापनि थाखाय नों क्रुसाव थैनायखाय नोंखौ हामबाय होनो। आंनि गोसोनि दरखौ आं खेंनानै होयो। नोंखौ आंनि बासायगिरि आरो फोरबो होनना नाजावो। आंनि जिउखौ दैदेन। नों लुबैनाय मानसि बायदि नों आंखौ दा। आमेन। दा नों बे फोथायनायनि आरजखौ खालामबाय आरो जिसुखौ नोंनि जिउआव फैनो हांख्रायबाय। बियो नोंनि जिउआव फैबाय बेखौ नों मिथिदो, मानोना बियो बेखौ समाय लाखादों। बेखौबो नों मिथिदो नोंनि पापफ्रा नागार जाबाय आरो इसोरनि फिसा जाबाय आरो जोबरोङै जिउखौ मोनबाय। जिसुआ नोंनो होनो थाखाय समाय लानाय आग्लाय बिग्लाय जिउ मोननायखौ मिथिनोब्ला बिजों सानफ्रोमबो आरज गाबनायजों रायज्लायदो। इसोरनि गाहाम खौरां फरायनानै नोंनि जिउआव बिनि सोमोनांथाव थांखिखौ मिथिदो आरो जायफ्रा बिखौ फोथायो बिसोरजों लोगो लाज्लायदो। जोबनायाव गोसोआव लाखिदो बिनि सोमोनांथाव समाय लानायफोरखौ। आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा एबा एंगारनाय नङा। नाय, आं संसार जोबजासिम नोंजों लोगोसे दं।